हेलो लोगोफोर जोंहा नै फुजायाव थांनो नागिरदों आरोना जोङो क्रिसमासबो मोनजायासै आरो निउ इयारबो मोनजायासै नालाय ओमफ्राय खाथियावनो फुजा दङ मेला बेहायनो जों बेरायहैसाब नागिरबाय आरोना जोङो नै थांनो ओंखारबाय रेडि जाबाय थांनानै फैसाबनोसै आरोना नै फिसाजोआबो देलायबाय नै जोङो गारि नेगासिनो दङ जोङो थाबायनानै थांनो होनदोंमोन आरोना ओमफ्राय जों थाबायनानै थांला गारिना ओरैबायदि बिहिर जानानै दङ नै लामाया ओमफ्राय बेखायनो जोङो अट' बुक खालामहरबाय ओमफ्राय अट'जोंनो थांनोसै आरोना जोंना नानिबो दङ ना नानिखौ लानानै बामनानै थाङोबा खस्थ' जागोन बेखायनो गारिखौनो बुक खालामबाय आरो थाबायनानै थांनो नागिरदोंमोन आरो जोङो ओमफ्राय थाबायनानै थांला खाथियावनोखा खाथियालाय लोगोफोरबो फैबाय लोगोयो आंनि थान्दाथार जि थान्दा नोंथांमोना नायलांदो आं भिडिअ बानायलाङो गारि फैबाय थाबाय जोंनि आं अट'सो बुक खालामनो सानदों अट' बुक खालामाखिसै ग्रिसा गाखोनो बायोना नै गारि फिसायाव ओमफ्राय अट'जों होनगासिनो आं अट'खौसो बुक खालामनो सानदों अट'खौ बुक खालामनो नै गारि गाखोबाय जोङो बिमाबो फिसाबो गोबायो नालाय बेखायनो गारियाव गाखोनो हाया माबाया जोङो गाखोनो बायो फिसाजोआथ' गारि नुबानो खारखानोसो नागिरखायो नै जोंनि गेट इनि थाग्रानि गेट नोंथांमोना नायलांदो बेंगालरनि लामाखौ माबायदि नै बिल्डिं गोदान बानायगासिनो दङ नै angkat nanti भिडिअखौ नायदो खिन्थालांनोसै आं मा दङ मा बुस्थु फानदों मेलायावहाय आंना फिसाजोआ नै गारि नुनानै गाखोनो लुबैनाया जाला गाखोलाबायनो नागिरबाय उनावथ' सार बोरैबा दस्रा जायगाबाबो बोरैबासो आयु नायै लाङो हनै बैयो हनै बैयो लाङो गाखोबा नै गाखो गिगोनसो इयो गाखोआ हारसिं गाखोआथ' इयो बेबायदि गाखोनोल' बियो ओमफ्राय हारसिं गाखोबावा ओमफ्राय गिबावो ओमफ्राय ओइ सिङावसो फानो आरोना ओमफ्राय ओरैहाय बाहेरायावहाय गाखोग्रा गोरलैफोरनि गाखोग्रा दङ बेयाव गाखोनायसैनो नै
फिफाजों थांथोंसै जों बेरायनानै फैनोसै मा दङ नायहैनानै फैनोसै जोङो नोंथांमोनाबो नायदो मा दङ ड्रेस नायनो जोङो माबायदि दङ जुथा गोजा ना फसायनाय गैया आं फसायनाय गैया Alkene frana nih. Ikutlah. Nah, ini 15 50 takaan ini. Nih ya,
बुजिसिनबावो खोमा लानो मोनसे मा मा आसार आसार गोथावल' मोदोमदों लादोरा एसे होबावनायनि मा मा आसार सोहैलायनो सामब्राम गुफुरमोन ini mending lah aku suruh ini kepok tinggi nih ini bang siap Melihatnya sana interes menaksir kan? Pas sana lu masih, mana nggak? Mazan gaya siapa? Naik video macam dress mungkin kemasan ane naik video mana nggak? Sampai ini lubinan buku beman, sampai siapa mazan bustukan mana kaya? Siapa gaya ada nafsu, ang lagi diri cara sana man. Pwibai होनबाबो गोसोखौ स्रा मोनबाय फैनो मोनाखै